Ali li, ali. Hello लोगोफोर, नोंथांमोनखौ आं गोदान मोनसे भिडिअआव बरायहरनाय थालायबाय आरोना। दिनै गोदान मोनसे ब्लग लाना फैलायबाय आङो। आं दायो दंफैयो जोंहानि हालदै बारियाव आरो। हालदै जावगासिनो दं दासान्दि एकदमबारे न'आवनो जावगासिनो, न'निनो हालदै जावखाङाखै, एसे दंबावो बाद बाखि सिगाङाव माखासे फानखांबाय, 100 बस्ता फानबाय सिगाङाव, ओमफ्राय नै दायो दंबावो बेखिनिया। ओइ हरैहाय एसे जावनो दंबावो आरो, मथा मथि 80 बस्तासो जागोन बेना। सिगाङाव 100 बस्ता फानबाय, ओमफ्राय दा 80 बस्तासो फानबावगोन बेयाव। ओमफ्राय बेखौ जावखांनानै बेखौ फानना बैखै एसे दंबावो आरोना, ओजोंहाय 30 बस्तासो ओंखारबावनो हागौ। लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो, आं स्टार्ट खालामसै। हालदैया नै माबायदि बेदर थांनो नै फांसेयानो गैयालै, नै हाथाराखै जावना माखाया। जोंखौ लाथारला लासिसै। बेखिनि जावबाय, ओमफ्राय नै हरै दंबावोसो गोलावैनो। हालदैखौ जावखांनानै माने बस्तायाव सोनानै बेबायदि खोबना गालांदो आरो। बे जाबोर सिङाव माखावनाय हालदै बस्ता दङ नै बेयावबो, मानो होनबा थाब जावखा नालाय, मा होनो रानो सान्दुं नांनानै बेयाव दं आरो नै दा। बेफोराव खोबै खोबै दोनजोबदों। बेयाव हालदै बिलाइखौ बोखारनानै नायजोबबा गासिबावबो हालदै बस्ता गोजा आरोना नै। ओमफ्राय नैबेयावबो एकदमबारे हालदै बस्ताखौ बेबायदि खोबना गालांदों, हरै सिङाव दं, नैबेफोरावबो दङ। ओरै बेफोराव बे हालदै बिलाइ जायथुब जायथुब दोननाय माखायाव हुदा हालदै बस्ता गोजा। Ali li, ali. Mersem apa nak? Sampai mancing lain dah hagan hayan nanti semua macam kemudian lain hagan hayan tapi apa? Tapi dah sesuatu. Bos dah sekarang kelab mana lagi? Bilang dia li, kumino. Apa? Bwrma satu kerang dong, Bwrma saya neng, punya mabu saya neng. Panggilan makasahkan lagi. Saya? Itu sungaknya ikut sakit kondang. Ikut sungaknya banget. Saya kan dulu lagi. Mana ada kat? Ani saya. Betul? Jangan pilih ya. Sungguh sangat. Sungguh. Tapi saya itu mana opsi anak apa dan ada. Ani ke belum ada. Hari itu sunsa sunsa. Hari itu orang. Siapa sih sunway? Siapa sama? Kita sudah. Apa? Sebenarnya. Apa sih dalam sana tu bawa kemana? Mesti gua nak ya. Oh, sini. Wisnu, thang thulai dah beli. Beli nak masuk kapan? Bapa tempat apa ni mana?
이제 뭐 되는 거지? 예. 네. 들어 들지. kita 해가서 뭐 파는 거잖아. Thằng cứ lại lại bài, thằng cứ lại lại bài. Nah, dia boleh nama. Ambil ada orang tu. Ada ni nak. 타와는 이 내 사는 신도. 삼자 동생, 이혼생. 코로 코로 나는 팜 가거나 말로. 팜 가지? 무슨 소리 들리는구나. 코로 알라. 눈파 탕아베. 는 부비 저도 비부 고수나라 보이봐 당근. 어. 응. 말아 듣는 걸 가자 오는 거는 거. 당근하자 실래. 우리 쇼쇼. 늘 쉬어라 그러네. 무엇을 당근? này gần nó bị được này này hay xếp bị gì? 순이야 걸린 모양 아버지 왜 안에 크야? 시다는 거. 20kg 당아봐 오면 대 문자는 거 혼자 신네. 나. 나 내올 사람이다. 이게 시즌이 예쁘게 먹어.